खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बोसोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजे जि फवारनाय महर लाना सोनाफोर दामगोन इनिफ्राय ब्लाउसखौ फरायजोब्बाय सेलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो होयो आं मिन्थिया ओमफ्राय इन्ट्र'खौ दासो बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय एसे क्लिप लाखानाय दङमोन सोनाफोर आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना थांलांनो होदो बिदिब्ला आं दिनै ब्ल'गआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो हाबाया मालाय बेनो हाबाया माथो एफा दामखावलायनाय थारमाने जों आबाद थिलियाव एसे फैदों आरोना नै जोंथिंना गोजां बोथोरजों हुलुस तुलुस हालौजोब्बाय ना आदा मिथिमोनाबो हालौबाय जोंना बैथिं चालु बापरे बाप नोंसाबो हालौजोब्बाय गायनोसैयानो माथो ओरै फारसे बाबरे मालाय बाहागिना मा गायनोसै गायबायानो हनै भगबान हुलुस तुलुस डिसेम्बराव होबाय नै नायनो फैलायबाय एसे गोबावानो जाबायमोन ना आङो ओमफ्राय फारसेथिं बेसरबो सोलिगासिनो दङ चालु बेसर जायफोरा माइ गायथ'वा बिसोर बेसर आरोना नै गायबायानो बा फुरा दुब्लिया नै जोंना लांदां जाजोब्बायानो ओरैबो जोंना दासो आयौ दाउब'फ्राव ना खाना हनै एम्फौ मोनजादों खोमा आयौ खानस्रि मोनजाथारदों बिसोरो बा मानिनांगोन दे दाउब'फोरखौबो दैया मालाय हारसिंनो दंखायो आरोना ओमफ्राय माथो गायाखैनो नैबेखौबो हालेवबाय आरोना इथिंखौ गोरान रानखाय हालेवामोन थारमाने जों खाथियाव एसे नामायबोदों आरोना है दुब्लियाव सलायजायो नामा बिदि आं ओंखारनोसैलै हाग्ला नैबेयाव दै सारनांगोन ना सारगोन बिसोरो नै इसोरनो मावदों आरोना जोंनि हाखौ हाब दाउब'आ दुनियानि जमालै गिदिरनो खानस्रि सेलायलायनाया बाप आइमा नाहरलाय दाउखौ ओइ नै खानस्रि सेलायलायदों बगलिफ्रा नै बेलाय बिदिखौबो गायदोंमोन आरोना नोंसोर बोरि नालाय बिदि बोरियाव एसे बांसिन गायथारो आरोना बिदि माबायाव गरम बोथोराव गायग्राया ओमफ्राय ओरै जोंना हाबाब जाना लोंना सेलाय बेलाय आंबो नैजों दसे एसे रायज्लायनो बारा रोंलायलाहाय थारमाने ट्रेक्टरा जोंनि जाबाय ओमफ्राय थावखौ गावसोर सोदों आरो एबार ओमफ्राय दाख्लैनि फिनसे हालेवनाया जोंनिनो थाव जोंनो ट्रेक्टर जाहैबाय ओमफ्राय खोथिया आदि नालाय समान फैसा हरबाय थाबाय रानै आरो माथो दंबावो ओइ बेंखननायानो दां जोंनि खोथियाया ओमफ्राय नैबे हाखराबो जोंनि आरोना ओमफ्राय ओरैबादि सिंगि मोनोमोन ना बेहाय बिफा आं फैजेननाय बोसोरावहाय हमनो मोनदों दे सिंगि मागुर गोथौथार फुख्रिया ओइ गलांगोन जोलै ओरै फै गलांगोनहाय सौसुनानै हाखराव ओरै फै मा हाखर दं ओरै फै नैबे थाबायलांनाया सिमा जाहैबाय आरोखि नांथाखो ना माखो ट्रेक्टरा नांथाखो ना माखो थाब गलायनाय मोजां सालायाबा आं गिथारोहाय ट्रेक्टरनि माबाफोरखौबाथाय ओरैनोबा जाथो नुलाबायथारो निउसफ्राव भगबान जाब्रा थाबथादोंदां हाखरथ' बिदि गैयामोन गैनाया बाब माला मोनहैखो बे फिउ दाउब'फ्रा एकदम नै हायाबा जाला माला सलायहोनो थिननाङा आं बोरैबा मोनथारो ट्रेक्टरा ओरैनो आंनि नामावसो माबा मोनसे जानांगौ ट्रेक्टरा आंनि नामावसो थैथारगोन आङो मोनथिखा जाला माला नङा आं खोथियाखौ जि खाथियाव नायफैथारबाय आरोना नायफैनो लुगैनानै गोरलैहाय ओंखायनो जिरायसो फुयो आरोना बिदि जागौमानि एसे देरहैबावगोन आरो बैहालाय मा मोथिं जाखो बैहालाय मा साइसथ' गैया जाखो बेस्रा मारै जाखो गथ'नायालाय थांफिननो थारमाने जोङो दुब्लियाव एसे गोजोननाय लाफैबाय आरोना आंहा जि खामानि दङमोन बिथाङाथ' दसेल' होननानै लिंनानै लाबोबाय दे नोंनि खुसियानो आंनि खुसि नोंनि गोजोननायानो आंनि गोजोननाय होननानै फैफाबाय आङो
ओमफ्राय आरो बेलासियावसो नोंथांमोनखौ आङो माने केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना दहाय दुब्लिनिफ्राय फैनानै गोबां हाबाफारि मावबाय आरिबाय दसेनाफोर बेलासियावसो दुगैनाय जागासिनो दङ दासान्दि मोनथिया मा खालामो मा मायो लुखुर लाखार बिदिनो आरोना दाबो खर' मर' लोबस्रांनानै लाबाय आङो एसे रानगुलायबाय आरो एसे आगोलावनो लोबदों ओमफ्राय माइआथ' गैया सिगांबावसो आं नोंथांमोननो देखायखाबायानो थांदों मालाय हजों एकदम आलदा रायजोआव उदालगुरियावहाय थ' अमा आदार हैनानै लाखानोसै आरोना बेलासिनि हाबाब सोरबायासो आगोल नों थांफागोन आरो आयै लौथि लालायलायनाय स' थाबाय मोसाबावदोंसोहाय मालाय हाबा जादों बैथिंजाय दामखावनायानो दाबो जोबाखै धसफोर दामलाय होगासिनो दसेनो बांलादेशि दामलाय राजा किर'ननि राजा दिनैबो पार्टिया हा दिनैबो पार्टि दिनैबो पिकनिक जाबावगोन आइसोर मालायसो दिनै मेगि पार्टि लोगोआ सासे सोलायदों सानैयाथ' गायब जालांबाय नङाबाथ' जाबावथारगौमोन दिनैबो कत' नाया र' गेन्द्रा र' मा दाल' अमाया फानो सना खाथियाव फैना जादों ओंखाम संनाय माबा कफि देन्था माबा देन्था जा राजा जा आइ लाफा बाथ'लायलांबायसो हाबा अहाथाराखै दे जा नों मैया मानोथो फैयाखैमोन मैया मालाय दाउजों जादों हा मिथियाखै आयै है दे दिनै मेगिजों जादो सानाबो एसे गुसुंना ना बायदियावहाय ओमफ्राय बोथिनैल' होदों आरोना आङो माइआ बोथिबेसे होयोमोनथाय आं मिथिला दहाय खनसे होबाय नै दा 4टा जाहां जाबाय आरोना होखाथारबाय खनसेनो सानसुआव होआसै आङो दान्दिसे उनाव आरो हुलुस थुलुस जोङो बाजार फारसे थांनो ओंखारबाय आरोना एसे हाबाफारि दङ जादोंसोनाबो थांनांगौ जादों आरोना नोंहाथ' मालाय आधा घन्टासो लावनो मोनबावदोंहाय आंहाथ' लावनोनो मोनासै जि गिसि रानफुनला थिखांलाय दाख्लैनि गोरान थिखांलाय थान्दायाबो खम थान्दा हारसिं थांनो थिनबाय ज' थांना फैसैब्रा दसे थांना फैसैब्रा ओमफ्राय थांना फैसै माथोबाव लेट्स ग नानि ओरै फैदो गुसुआव ओम नमः शिवाय बाबा बिश्वकर्मा आं गाखोबाथाय स्कुटियानो दों थांलायलायोहाय साखायानो ना फै आं बामनो फै आयै आंनि मायानो दा जागोन र' अमाव होनांगौ बेखौ जागोन मैया सानसे जालायबाय आरोना दाख्लैनो लाबोनायमोन गेसआ लागोन मेथाइ लागोन भगबान जाबायनो बिफा नायनायलाय हो लगाय नायनो हो है र' हाबाब बेले बेजे गैया आरोना सुनाफोर ओरैबायदि थन्थ्रा नांबोबाय जोङो आयु जोमग्राखौनो ओरै खाफब खोमा बार हाबनो हालायैसो खानानै फैखादों आङो ओमफ्राय सासे सुबुङाबो थागथिग ससेयावनो दोखो उन्दुबोबाय ओरैबायदि अयभास गोदो उन्दुलागौमानि गावनि आखाइनिखौ हगारा आरोना इयो उन्दुलांथारनानैसो खुनुरुखुम लानो हायो ओरैबायदि मजबुत हमो आंनि फिसाजो थारमाने जोङो फुजा खरस लायनो थांब्रबदोंमोन आरोना इयाव दङ फुजानि खरससो ओमफ्राय नै बेखौथ' बावबायसोमोन आरोना बे जायगायावनो बानायखादों नालाय लानानै फैबाय सकाथ' जोंदों गाबोन लगायनांसिगोन आरो आसलि उखुन्दैबावग्रायाथ' बेखौबो लांबावनांसिगोन आरोना ओमफ्राय एफाजिनो नै बेफोरखौ लानानै फैफाबाय जेबो गैया सिंग्रा गुदुं गोजां साहा फुननानै लोंसां बिथांनि गाइखेरजों आरोना गाइखेरालाय नैबेबो दङमोन बे फिसाजों थाथोंसै बेखौनो लागावनोसै जोंहा साथामजों ओमफ्राय आं ब्लगखौ बारा गोलाव खालामला आरोना दिनैनि आंनि सानसेनि जाखिनि गालाय गुजाय अबस्था बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय जोंना दुब्लिनि अबस्थाया बिदि जाहांबाय होनदों नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनाय जाबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनाय सुंद' ब्लगखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बिराद खस्थ' मस्थ'यैसो आं ब्लगखौ होदों आरोना अबेबा खनायाव दोनहैनांगौ मबाइलखौ अबेबा खनायाव दोनहैनांगौ मबाइलखौ जेखियानो जादोंला आरोना